आफा नै साया आफा नोङो सिनि साहाखौ खम खालामदो आफा नोंना बैसोआ जाबायना नङाब्ला सुगार जानो हागौ आफा आंनि खायदाखौ आंनावनो बाहायदों मोजां जादों जोबोद मोजां नै दानस्रां फिसा खामानियाव थांनांसिगौ थाब ओंखार र' आफा आङो माइखेल आदा आरो रिंसार आदाखौ फोजाना लाना फैनि दे थाब फोजानानै फै ओइ आदा सिखारदो साना जोबाय आदा खामानियाव थांनांसिगोन ना आदा सिखारदो आदा दोद सानालाय हाबलाय ओंखारलाय जाबाय थाखाय हा नों थांगोर फंबाय थां आं दा हांबाय थागोन मा जागोनलै बेजोंलाय ओइ आदा ओइ बाजै सिखारद' फुङाव थाब सिखारबा इसोरनाव जा बियो बेखौनो मोनोनो फिसायाबोथ' इसोरानो आंलाय माथो जेबोखौनो होनो हाया बेलाय फुरिया हौवायालाय आंलाय माथो जेबो होनो हाया बियो फुरिया हौवाया आंना जोबोद गोदना जादों होनदों जेबोखौनो मिथिया बियो फुरिया हौवाया आं मा खालामनांगौ जाखोब्रा नोंनि बे गोदोनानि बिसा बेसेबांदि दामि सिख्ला लबिया बायदि दा बुं नोङो आफानि खोथा बुंदों नों बे गासिबो धोना आफानि जोबसो जिबौ फिथिगम बायदि नेनानै दं आफाया खामानि गैयै धै गयारि नोंनि सप्तासेनि बे हिसाबखौ हरलाय नै सार बेनो सप्तासेनि हिसाबा नोंनि सप्तासेनि हिसाबा हरलाय सेरसेयाव 25 थाखा जायो 1 कुन्टेलाव 2500 10 कुन्टेलाव 25,000 जायो नों बहाय बेसेबां लिरदों 20,000ल'सो लिरदों बाखि 5,000आ बोरो सार आं बेखौ एसे खरसा खालामनाय जाबाय खरस खालामबाय सप्तासे जुदि नों 5,000 गारनांगौब्ला मासाव बेसेबां जायो नोंनि दरमाहाया बेसेबां नों मा खामानि मावो मोजाङै केयार खालाय आरो अफिसाव मानो देरि 10:30 जाबाय घरिखौ मानो गानदों जाय मानसिया समजों खारफानो हाया बे मानसिया जेबो गैया मुलुगाव समजों खारफानो सोलों लाना थां मोजाङै क्लियार खालामनानै लाबो मा नायबाय थाखो साहाखौ लोंला नामा आं बोरै खामायनांगौ थाखा फैसानि सिन्थाखौसो लागासिनो दंलै सारनि फैसाखौ आं होनथ' नों मानो सिन्था खालामदों बा नोंथाया दाना पकेट खरस होग्रा जाबाय नामा आफाया पकेट खरस होनो बेसेल' बिया बोरै सोलिनांदों आंसो मिथिदों बिदिबालाय साहानि फैसाखौ बोरै होनो नोंलाय
आरे आइनिफ्राय लानानै फैदों फुजानि थाखाय न'आव दोनखादोंमोन ना बेखौ लानानै फैदों दे ओइ सरि मेगना नुवा नामा नोंहा नोंखौलाय सोरथो लामा गेजेरजों थाबाय थिनदों लिंसार नै नोंनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारा मा खामानि मा साख्रि बागान नायथिंग्रा ओइ गिनाङा आं दङ मा साख्रि नै आं बिनो खामानि होफैदों बे आरो आंखौ रागासो जोंदों लिंसार फिसा नोंहा खाफाला मोजां आफा इसोरखौ सिबिदो नोङो दिनै नोंनि मोजांनि सान नोंनि आखायाव खामानिनि लाइजाम सफैदों खस्थ' खालामोबा मावनो हायो जेबो खामानि गैया खस्थ' खालामबासो गोजौआव दावखोलांनो हायो सिरिथा नोङो आं नोंनि बेफोर बाथ्राफोरखौ खोनासंबाय लिंसारा थिगखौनो बुंदों आयै खामानिखौ बैसोरसो मावो जाय दुखिया गरिब जोंलाय मानो मावनो जोंथ' माहाजोननिसो फिसा जोंनि मान सन्माना बहा थानांगौ जाखो जोंथ' फेक्टरि मालिक पंकजनिसो फिसा जों लाजियो मावनो मोजां जोबोद मोजां गावनि फेक्टरियावनो खामानि मावनो लाजियो नोंसोरो मोजां जोबोद मोजां बे नोंनि नोमाया नोंसोरखौ 9 दान गोरबोआव लानानै फेदेरदों फोलावदों गुबुननोथ' हराखै लाजियाखै बे बिफाया उन्दैनिफ्रायनो नोंसोरखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामबाय सानफ्रामबो हरसान खामानि मावनानै फेदेरबाय फोलावबाय अब्लाबोथ' गावनि गथ' गथायखौ फोरोंनायाव थांनायाव मानायाव माब्लाबाबो आं बायाखै लाजियाखै नाथाय नोंसोरो लाजियो आं सासे बिफाया मा बिबान दङ आं गासिखौबो मावजोबबाय आं नोंसोरखौ जोबोद मोजां गोरों गोरा खालामनो सानदोंमोन नाथाय नोंसोर हायासै बिनिखायनो नोंसोरो गावनि फेक्टरियावनो फिसा खामानि मावनायखौ गेदेर गोलाव बिफानि फिसा होनना गेदेर जागोन बेखौ दासान गेदेर खामानि मोनगोन बेखौ दासान गेदेर खामानि मावनो गोबां सोलोंथाइ नांगोन नोंसिनि उन्दै फंबाय दानस्रांखौ नाय बियो फरायोबो खामानिबो मावो आंबो खामानि मावो आं नोंसोरखौबो मावजानो लुबैयो दाबो समाय दं सोलाय आखल आखुखौ सोलाय समनि बेसेनखौ बुजि जाय समजों खारफानो रोङा बेखौ समा माब्लाबाबो नेया समजों खारफानो रोङै सुबुंनाव जेब्लाबो